टिसि बिसायख'थिनि दिनै भट होनायनि सान 22 सेप्टेम्बर आरो बे भट होनाय सानाव आङो दिनैहाय आंनि सेन्टाराव आं पलिं स्टेशनाव दिनैहाय आं भट होबाय आरो बे भट होनानै गोजोननायजों आं रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जे जोङो बयबो डेम'क्रेसिनि जि खान्थि हिसाबै भट होनायनि बे मोन्थायनि थाखाय बयबो लैहोर लैहोर ओंखारबोनानै जोङो गावबा गावनि भटखौ होफैनांगौ आं बेखौ रायजो राजाफोरनिसिम खावलायदों आरो लोगोसेनो बयखौबो आं खावलायो जाहाथे गाजा गोमजायै आरो गोजोनै दिनैनि भट होनायनि जि सान बे साना मोजाङै मोजां बारलांनो हाथों। दिनैनि बे जि भट बे भटआव आङो 100% आं देरहागोन। UPPL दोलोआ दिनैहाय 26 नं दरंगाजुलि समस्तियाव देरहागोन आरो बेयो रोखा जाबाय। दा बेखायनो आं रायजो राजा बयखौबो खावलायो बयबो जाहाथे डेम'क्रेसिनि सिस्टेम भट होनाय खान्थि बेवहाय बयबो बाहागो लायो। UPPL हान्जा हिसाबै जोङो दिनै 100% रोखा जाबाय। BTRआव जोङो नैथि खेबनि थाखाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो सरकार दानो थांगासिनो दङ आरो बे सरकार दानो थाखाय जोङो 22निफ्राय 25 जि जोंनि सिट जों दिनैहाय मोननो थांगासिनो दङ। दा बे हारसिं सिंगल मेजरिटि UPPL सरकार दिनैहाय BTRआव नैथि खेबनि थाखाय रायजो राजाफोरनि गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावनो दिनै सरकार दानो थांगासिनो दं।